बिटिसि गोरोबथायाव थाबोनाय गासै 92 गामिया कमिसननि गेजेरजों हाबनो हागोन। बिटिसि सुक्तियाव नोङो डिसपिउटेड गामि हिसाबै थाबोबाय 92था गामि। बे 92था गामियाबो एबार कमिसन जिथु दाबाय, कमिसननि गेजेरजों हाबनो हायो। गामि दानख'नाय ओंखारनायनि बाथ्रा गैया, हाबनायनिसो बांसिन। ओंखारनायनि बाथ्रा गैया, हाबनायासो जोंहा बांसिनखा। सानजाहा सिमा बारायनाया रोखा। सानजाहा सिमा लावगोन एकदम रोखा। एबसुनि गागि सोदांनांगौ बुंनाय मानसिफोरा लामा ससेयाव बनजार खोमोरना खारग्रा। खिन्थु दिनै जायफ्रा गावखौ गागि दैदेनगिरि होननानै बुंनानै लाबाय, एबसुनि होनोब्ला जोंसो होननानै बुंनानै लाग्रा दं, खैदां खैफोदखौ माने मानियाजासे सौसिबोनानै खामानि मावदों। बे टाइमाव बिथांमोनहा लामा ससेयावनो बनजार खोमोरनानै खारनाय मानसिफोर। 9 नं हुलामगाव गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुबाइझार ओनसोलनि 9 नं हुलुमगावनि खानिफुट दैसानि सायाव एसअपिडि आसनिनि सिङाव गंसे बक्स कालभार्ट एबा दालां बेखेवना होयो एमएलए जयन्त बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुबाइझार ओनसोलनि 9 नं हुलुमगावनि खानिफुट दैसानि सायाव एसअपिडि आसनिनि सिङाव गंसे बक्स कालभार्ट एबा दालां बेखेवना होयो एमएलए जयन्त बसुमतारिया। गोबाव सम गंसे मोजां कालभार्ट एबा दालां गैयैनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरा थांलाय फैलाय हान्था मेला खालामनायाव गोबां जेंना जेंगोनाजों भुगिनो गोनां जादोंमोन। नाथाय दिनै बिसायख'थियाव रादाय होनाय बादिनो एमएलए जयन्त बसुमतारिया गावनि आखाइजों 35 लाख रांनि एसअपिडि आसनिनि जोहै गंसे बक्स कालभार्ट लुफुंनो बेखेवना होयो। गामिनि थागिबिफोरा दालां बेखेवना होनायखौ गोजोननाय फोरमायदों। जे बर'आव थाइगिरगुरि होननानै बुङो आरो रेभिनिउ हिसाबै 2 नं हुलमागाव। दा बे गामिया थांनाय गोलाव बोसोर सिगांनि सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनो खुनु गोनो गोथो गैयाजासे बिथांमोना भट होबोबाय थादोंमोन आरो बेबायदिनो गोबां बिथांमोनहा सरकारनि खाथियाव बे दालाङा जानांगौ होननानै बिथांमोनहा खावलायबाय थादोंमोन। नाथाय थांनाय 17 बोसोरा बिथांमोनहा जेबो मोननो हायाखै। बेयाव नैबे गामियावबो सिगांनि सरकारनि आमोलाव गोबां माखासे दैदेनगिरिफोर दंमोन। गाव गावनि गामिनि फारसे बिथांमोनहा माबायदि अनसायबोखो बेखौ जोङो बिनिनो बिदिन्थि हिसाबै जों नुनो हायो जे थांनाय गोलाव समाव बिथांमोनहा जेबो खामानिखौनो मावाखै। दा जों सरकाराव फैनाय सिगां लोगो लोगोनो आरो बे जोंनि थांनाय बिसायख'थिनि मोनसे इस्ताहाराव बे दंमोन जे जों खोथा होदोंमोन जे नैबे दालांखौ जों बानायनानै होगोन आरो बेबायदियैनो आङो सासे एमएलए महरै देरहाखांनायनि उनाव नाजानाय जादोंमोन जे बेखौ जेरैखि जाया मावनानै होनांगोन। गोग्लैसोनाय मोनसे गामि, फिसा बारा गिदिरबो दालां नङा, नाथाय बेखिनिखौबो थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा बुङै बुङै आंगायनाय मोन्दोंमोन। बेखायनो देरहाखांनायनि उनाव आङो नाजानाय जादों आरो बेबायदियैनो 2021 एसअपिडि बिटिसिनिफ्राय बेखौ 35 लाख राङाव सेंसन खालामनाय जाबाय। আজি আমাৰ গাঁওখন কালভাৰ একটা ভাল হ'ল, ৰাস্তা ঘাট ভাল হ'ল বা হ'ব, এতিয়া দিয়া মই বৰ খুচি। ল'ৰা ছোৱালী স্কুলত যাব অসুবিধা বৰ্ষাবেলা, কিন্তু আজি যে স্কুল যাওয়া আহা বহুত সুবিধা। আমাৰ এমএলএ ছাৰে যে আমাক ইমান সহায় কৰিল, আমি এতিয়া দিয়া ধন্য কামন কৰিছোঁ। বেছি খুচি, আনন্দিত, ৰাইজো খুচি। ओजोंहाय बिटिआर गोरोबथाजों गामि सोसननाय आरो दानख'नायखौ लानानै एमएलए जयन्त बसुमतारिया मा बुंदों फै मिथिनानै लानि। गामि सोसननाया माब्ला जामारगोन रायजोफ्रा दा मिथिनो लुबैगासिनो। दा बेयाव गुबैयै गिबिथाराव आङो बिनि सासे मेम्बारमोन। आथिखालाव खोरोमदाव औवारि एबसुनि लोगो आफादगिरि बिथाङा मेम्बार हिसाबै दङ। अब्लाबो जों शेयार खालामलायबाय थायो आरो आं जिहेथु गोलाव सम बेयाव मेम्बार जानानै थादोंमोन आरो बेखायनो सिंनि गोबां बाथ्राखौ आं मिथिगौ आरो बेयाव माखासे पलिसि एडप्ट खालामनानै लादों जे नोङो थांनो होनबानो सोरबाया थांनो हाया, हाबनो होनबानो सोरबाया हाबनो हाया। दा बेयाव जिथु कमिसननि गेजेरजों जोंहा बेखौ थिग खालामनांगौ। जायफ्रा ओंखारनो लुबैदों। ओंखारनो लुबैनायफोरनि बेसेबां बेयाव जुक्ति जुक्तथा दङ, बेसेबां लजिकेल बेकग्राउन्ड दं, बेयाव बे बाथ्राफोरखौ नायनाय जादों। दा बे गासैखौबो नायनानै नुबाय जे नोङो ओंखारनो होननाय हानाय बेबायदि जेबो लामा गैसोआ आरो जोङो बाद होनायनि बाथ्रायानो गैखाया जे जोंहा जेरै दङ जों लादेरनायावसो दङ। आरो बेबायदिनो बिसेसकरि मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो बाक्सा बिनि खोला सिमायाव थानाय जेरावनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा होननाय दं, कन्टिगुवासनि खोथा होननाय दङ आरो जायफ्रा बिटिसि सुक्तियाव नोङो डिसपिउटेड गामि हिसाबै थाबोबाय 92था गामि, बे 92था गामियाबो एबार कमिसन जिथु दाबाय कमिसननि गेजेरजों हाबनो हायो, बेखायनो बिथांमोनाबो एप्लाइ खालामदों। आरो दिनै जायफ्रा थाबोनाय गामि बे हाबोबा गोजौनि गामिया माबेजों ओंखारगोन, बेथ' मालाबाबो सम्भबानो नंखाया। आरो जेराव सासे नोङो ट्राइबेल मानसिया नोङो आं ओंखारलाङा होननानै बुङोबा बेयावबो सोरबाया मेजरिटि जामालाय मा जानो, बे थांनो हानायनि बाथ्रायानो गैखाया। दा बेखायनो जोङो थिग खालामनानै लादों जे बेयाव जोंहा हाबनायनि ओंखारनायनि बाथ्रा गैया, हाबनायासो जोंहा बांसिनखा। आरो जेरै सानजाहानि खोथा गहपुरसिम माने हलंगिसिम बेयो लावनांगौ आरो बिनि थाखाय दिनै भारत सरकारनिफ्राय बुंबाय थादों नरेन्द्र मदि बिथाङा, अमित शाह बिथाङा, आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांमोनहा खोथा होदों आरो बुंबाय थादों। आरो जोंहा 100% जों फोथायनाय दङ, मानोना जों सरकाराव दङ, जोङो सावरायबाय थानाय जादों। बेखायनो जे सानजाहा सिमा लावगोन एकदम रोखा सुक्तिया नोङो आखरे आखरे फालन खालामजायोब्ला लेटार एन्ड स्पिरिट बियो जुदि मावफुंजायोब्ला बेयाव नोङो हाबा होननाय मावा होननाय बेनि बाथ्रायानो गैया। बेखायनो जायफ्रा बेखौ लानानै गिदों बिथांमोना बांसावलाबायदों बा सन्देह खालामदों, बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ, बांसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, सन्देहनिफ्राय गोजानाव थानांगौ। खुनु बेबायदि गामि दानजानायनि बाथ्रा गैया, जोंहा लाबसो जागोन, मोनदेरनायसो दङ जोंहा। सार मोनसे सरसा सोलिबाय थादों जे गागि दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दं आसलथे आबसुनि संबिजिरा सोदां जाग्रा नामा? गागि दैदेनगिरि होननानै बुङोब्ला माबायदि गागि दैदेनगिरि? दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्राय दिनैसिम जोंहा जि मोनसे संबिधान दङ, संबिजिर दङ, जायहा प्रिन्सिपाल आइडिअल'जि दङ, बेजोंनो बियो गाइड जाबाय थादों आरो बेबायदिनो दैदेनबोजाबाय थादों। आं नुवाखै जे एबसुआव थानाय टाइमाव सोरबा दैदेनगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय दांनाय बा बिनि संबिजिरा होनाय जे लामा जे गाइड बिनिफ्राय दोरोददों होननानै आंहा फेरलेबसेबो बेयाव फोथायनाय गैया। रावबो दोरोदाखै आरो एबसुआव थायोबा बिनि दोरोदनायनि बाथ्रा गैया। खिन्थु दिनै जायफ्रा गावखौ गागि दैदेनगिरि होननानै बुंनानै लाबाय, एबसुनि होनोब्ला जोंसो होननानै बुंनानै लाग्रा दं, दा बैबायदि मानसिफोरखौ जों नायबा नुगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि थांनाय थैनायनि थाखाय हाबा मावबोदों, खुनु खैदां खैफोदखौ माने मानियाजासे सौसिबोनानै खामानि मावदों। बे टाइमाव बिथांमोनहा लामा ससेयावनो बनजारखौ मोननानै खारनाय मानसिफोर, एबसुनि प्रिन्सिपाल आइडिअल'जिजों बिथांमोनहा गाइडेड जायाखै, राजनितिक पार्टिजों बिथांमोनहा गाइडेड जादोंमोन बिसोर। बेखायनो आं बुंदों जे बनजार खोमोरनानै खारग्रा मानसिफ्रासो दिनैहाय एबसुखौ बिदि बुंनो नागिरदों। आरो बेयाव जों नुबावबाय जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुनु सोमोन्दोआनो गैफेरा सिगांनिफ्राय, आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 1927 मायथाइनिफ्राय जे सोमावसारबोदों, बे सोमावसारनाय टाइमाव बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ अबजेकसन होनानै फैखानाय मानसिफोर। आरो दिनै जों नैबे ओनसोलनि बाथ्राखौ बुङोब्ला नुगोन बे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाय जागायनायजोंनो जोङो हारियाव मोनसे गुस्लायनाय फैदों, हारिया मोनसे जौगानाय फैदों, दावगानाय फैदों। आरो हारिया दिनैहाय गाव हारिखौ सुंथानो थाखाय माने बेंखनथाय मोनसे रैखाथि गोनां बेंखनथाय मोननो थाखाय जे सोमावसारबोदों, आरो बेबायदिनो दिनैहाय बिटिआरसिम बेयाव फैदों। दा अब्ला जायफोर दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसाखौ सोदांनांगौनि बाथ्रा बुंदों, बिथांमोना खुनु बेस गैयै, ससाइटियाव बेस गैया, ससाइटियाव बिथांमोनहा गावखौनो माने सासे दैदेनगिरि महरै फसंथानो नागिरदों। आरो दिनै जों नायबाय सारा बर' रायजो राजाफ्रा जों गोजोनखौ लुबैदों, जोंनि गेजेराव सोमावसारनायखौ दिनै लुबैथ'वाखै, जौगानायखौ जों लाबोग्रोनांगौ, दोरखार जायोबा समानो खावलायगोन। दा बेनिखायनो दिनै बिथांमोनहा गावखौ माने रायजोनि गेजेराव सिनायथि होनो नारा नाथा नाजादों, ब्रिथा मोनसे नाजानाय, फेलें मोनसे नाजानाय खालामदों। बेखायनो बिथांमोनखौ रायजो राजाया मालाबाबो गनायनाय नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सैथोथाबादियाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादाव आथिखालाव दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव, खनिन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा दा दङ, बेयाव खुनु मैलानि बाथ्रा गैया। बेयाव बिथांमोना। प्रिन्सिपाल आइडियाजों गाइडेड जानाय बड'फाया जेखौ होलांदों, जोंनो लामा होलांदों, जे प्रिन्सिपाल आइडियाजों होलांदों, बेजोंनो बिथांमोनहा गाइडेड जादों। आरो आंहा फोथायनाय दं 100% जे दुलाराय बर' फरायसा आफादा, दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय टाइमाव रावबो सुबुङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे दागो फोनांनो बेयाव रावहाबो साहस खालामनो हाया। बेखायनो जायफोरा बे बाथ्राखौ बुंदों, बिथांमोना गोजानाव थानांगौ। आरो एबसुखौ, एबसु बायदि संगठनखौ माबा मोनसे बुंनायनि सिगां, सोंखारायनायनि सिगां गावखौ मोजाङै दांग्रोमनानै लाग्रोनाया मोजां जागोन, गावखौ मोजाङै बिजिरनानै नायग्रोनाया गोनां जागोन। बेखायनो सोदांनांगौ दङबा बैसोर मानसिफोरनि साननाय हनाय बेयावसो सोदांनांगौ दङ। दुलाराय बर' फरायसा आफादाव जेबो सोदांनांगौ गैया।